सरकारनि न'नि नामावहाय 2500 फैसा जानायनि दावराव दावसिखौ जों नुनो मोनदों रायजोफोर। आं आपडेटखौ होगासिनो दङ बबे जायगायावहाय मा दावराव जादों, न'नि नामावहाय सोर फैसा 2500 लादों नोंथांमोना आं देखायलांगासिनो दङ आपडेटखौ। नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ। जाथाया जानाया बे निर्मल बसुमतारिया माने जोंखौ गामि गामि फन खालामनानै लेंहरनानै माने न'नि खामानि फैदों, न'नि लिस्ट फैदों, नोंसोरो फैसा 2500 लानानै फै ओरै होननानै बुंदों आरोना। फैसा 2500 लानानै फैनानै आंनि न'आव लिस्टखौ होनानै डाइरेक्ट खामानिया फट'खौ लागोन माबायाव सिंलिमारियाव लागोन होननानै बुंदों आरोना। ओमफ्राय जों फैबाय बयबो महिलाफ्रा गामि गामि फैजोबनानै बिनि न'आव लिस्टखौ होबाय आरो जोङो। लिस्टखौ होनानै जों ओरै थांबाय, ओमफ्राय सिंलिमारियाव थांबाय। थांनानै ओमफ्राय जाय बेयाव फैसा होआ माने ओरैजाय बारनोनो होआ आरो, फैसा होयिया थांनो मोना, बै फटक लानाय जायगायाव थांनो मोना ओरै होननानै बुंदों आरो। ओमफ्राय दा सासेयाव बारग'वाखै, बेयाव फैनाया गासैबो फैसा होयैसो थांनाय जादों आरो। बेसेबां करि लाया? फैसाखौ 2500 लादों। फार्स्टआव 1000 लांनाय जादों थांनाय बैसागनि 2 तारिखआव लांनाय जादों आरो। ओमफ्राय नै दाख्लै मंगलबाराव खै तारिख जायो बेखौ मिथिला, बेयाव 2500 थाखा लानाय जादों आरो जोंनिफ्राय केस 2500। मा न' होगोन होननानै बुंदों? न' होगोन बिदिनो सरखारनि न' फैनायखौ होगोन होननानै माने गरम खालामहरनानै महिलाफोरखौ लेंहरबाय, फैसा नागिरनानै लाबाय। दा खामानिखौबो सिंलिमारियावबो थांबाय जोङो फटक लानो होननानै, फटकखौबो जोंखौ लायाखै, फटकखौबो थिखोआखै, जेबो मावाखै बियो। ओरैनो खना खनला 2 3 खामानि मावदों, ओमफ्राय बाखि गासिबो मावनाया जायाखै आरो। बेसे जननिफ्राय लादों बायदि फैसाखौ? जागोन बिदिनो 100 150 200 जनसोनि जागोन नामा फैसा लानाया। बेनि न'आव गामिखौथ' जों दा बुंनो हाया, बे एरियायाव जिखिनि गामि दं, बैनि 4 बैनि 5 बैनि 6 जन 7 जन 8 जन 9 जन 10 जन बिदि गासिबो फैनाय माने फैसा लिस्ट होजोबनाय गोजा आरो। जोंनाव लिस्टआव दंजोबो बेहाय दाबो। फैसा लाग्राफ्रा साबेसे? फैसा लाग्राया बेयावथ' लिरग्रा सासे, बेनो फैसा आजावदों, बेनो लिरदों। ओमफ्राय बे अमा आरो बे माबा निर्मल बसुमतारि। माबाफोर दायथ' दं नामा, बियो बिबानफोर गोनां नामा? फैसा लिरग्रायाना? निर्मल बसुमतारिया? निर्मल बसुमतारिया बियो थाबायो बिदिनो, न'नि बायदिसिना बिदिनो मावो बियो।
नोंसिना पन्सायतआव गोलैनाय जोंना पन्सायतआव गोलैयाखै पन्सायत गेलेरिनिफ्रायबो बे लायबाय आरोना पन्सायत गैयिनिफ्रायबो लायनाय जादों आरो पन्सायतआव गोलैखायाखै दा मा लुबैयो जोंनो फैसाखौ नांफिनगौ मानसिया माने खारखोमाबाय थादों जोंनो न'बो नांला फैसाखौ नांगौ जोंनो बे 2500 फैसाखौ जों नांगौ आरो बेसेबां गोबाव जाखो फैसा लांनाया दाख्लै मंगलबाराव आरोना दिनैजों सानब्रै जासिगोन जोङो बिनि न'आव फैगासिनो जों दा फैसाखौ हरनो हायाखै आरो मानसिखौबो मोनाखै दाथ' नै दिनै लेंहरदोंमोन मानसिया दिनै खारखोमा लायबाय बियो डेटआबो गैला ना मा होनदों जानाय नंला ओंखायनो माने जोंहाबो गिबाय आरो কি কাৰণে আহিছিলে আৰু কি এই ঘৰৰ বিষয় কাৰণে আহিছিলে ঘৰ বনাম বুলি ঘৰ আনিব বুলি পইচা লৈছিলে জিঅ'টেক কৰিব বোলে কোনে কি নাম এই নিৰ্মল বসুমতাৰী কি কৰি দিলে কি কৰে মানে এই ঘৰ এনেকে ঘৰৰ কাৰণে ঘূৰে আৰু ন কিবা কিবি কামৰ কিমানকৈ লৈছিলে 2500 কৰি এতিয়া ঘৰটো দিয়া নাই ঘৰ দিয়া নাই আৰু জিঅ'টেকৰ হোৱা নাই আৰু ইফালে আৰু শুনিছো আমি জিঅ'টেক কৰা ডেটো নাই সেইটো কাৰণে আমি ভয় লাগিল আৰু ন আমি ইমান দিন হাজিৰা সদায় কৰি পেলাই জমা কৰি পেলাইহে দিয়া মানে কিমান এই হ'ব 200 জন মান বহুত মানুহ নিৰ্মল বসুমতাৰীৰ লগত আৰু কোনোবা আছে আছে কি এইটো তিলু বসুমতাৰী না কি বুলি টাইটেলটো ইয়াতে লোক আছে কিছু বহুত মানুহ ইয়াতে জিঅ'টেক কৰা বাসন্তী বাইদেউ আছে আৰু তিলু বসুমতাৰী আছে এই যে নিৰ্মল আছে বিপ্লৱ আছে এইকেইটা আছে এই 4 জন কেইটা জানো আৰু কি ৰেব নেকি টাইটেলটো নাজানো যে কিবা ৰাজনীতিখন আছে ইয়াতে চব ৰাজনীতিকে ঘূৰা মানুহ ৰাজনীতিকে থাকে সদায় পইচাটো নিদিলে কি ব্যৱস্থা ল'ব এই পইচাটো নিদিলে আৰু কিবা এটা কৰিব লাগিবই আৰু পইচাটো আমাক এতিয়া লাগে আৰু